लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बाहाय साख्रिनि रादाब लाबोनानै होफैदों। जायफोर नोंथांमोनहा साख्रिनि रादाब नेबाय थादोंमोन नोंथांमोनहा अब्लानो नायना लानो हानाय जासिगोन। साननै सानथाम गेप जालांबाय साख्रिनि रादाब हगारिया जानांगौ नोंथांमोनहा आसा खालामगासिनो दङ। दा बे हिसाबै दिनै सम मोननायलाय नोंथांमोननि गेजेराव बाहाय साख्रिनि रादाब दिन्थिनानै होनो आखायाव लानाय जादों। बे जाहैबाय जबआ जाहैबाय आसाम राइफलनि साख्रि जोबोद मोजां साख्रि नोंथांमोननि थाखाय नोंथांमोनहा जा हायो माव आरो जोबोद इजि। टटेल पस्टआ जादों 79 लास्ट डेटखौ नायनांगोन 13 आगस्टआव जोबहैगोन नोंथांमोना बेखौ नायनानै लाब्लानो जाबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बेबायदि साख्रिनि रादाब लाबोना होफैबाय थायो नेचार पाब्लिकेसननि गेजेरजों। नोंथांमोना सोरबाया गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल बाटन थुब्लानो जाबाय। फैदो जों फारियै मिथिलांजोनि आसाम राइफलाव फार्स्टआव नोंथांमोना नुनो मोन्दों जबआ राइफलमेन एबा जिडि जेनेरेल डिउटिनि थाखाय 29 पस्ट दङ मेल फिमेल। ओमफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसना 10+ हथात मेट्रिक पास जाबानो जागोन। दा बाहाय गासैबो सेक्सननि थाखाय नोंथांमोननि थाखाय बुंखानानै होनाय जाहैबाय दि नोंथांमोनहा बाहाय एज लिमिटआ जाहैबाय 18 इयार्स मिनिमाम जानांगोन आरो मेक्सिमाम 25 इयार्स बे आरो बबेबा 23 इयार्सल' होनाय दङ। दा बेहाय नोंथांमोननि थाखाय अरिजिनेल जेनाखि एडभार्टाइजमेन्ट बेखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होखादों। बे लिंकनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ थांनानै डाउनलड खालामना लानो हानाय जागोन आरो डिटेल्स नायना लानो हानाय जागोन। बेनिफ्राय हाबिलदार एबा क्लार्क हाबिलदारफोराव दं नोंथांमोननि थाखाय मेल फिमेल जायखिजाया 10+2 हथात माने जोंनिया हायार सेकेन्डारि पासबानो जागोन एनि स्ट्रिम। बेनिफ्राय वारेन्ट अफिसार पार्सनेल एसिस्टेन्ट बाहाय मोननै पस्ट दङ बावबो मेल फिमेल क्लास 12+ एबा हायार सेकेन्डारि पासबानो जागोन। बेनिफ्राय दङ वारेन्ट अफिसार रेडिअ मेकानिक बाहाय सासेल' मेल फिमेल अपसन दङ जायखिजाया। बेनिफ्राय बेबो 10+ एबा 12+ बानो जागोन होनदों। राइफलमेन इलेक्ट्रिसियान फिटार बावबो सासेल' मेल फिमेल 10+ बानो जागोन। बेनिफ्राय राइफलमेन आपहलस्टार ओमफ्राय बेयो 01 बावबो मोनसेल' अनलि मेल हौवाफोरनि थाखायल' बियो 10+। बेनिफ्राय दङ राइफलमेन आर्मरार बाहाय मोननै पस्ट दंमोन बाहायबो मेलनिल' 10+ बानो जागोन। राइफलमेन इलेक्ट्रिसियान सासेल' मेलल' खालि हौवाल' 10+ जाब्लानो जागोन। राइफलमेन नार्सिं एसिस्टेन्ट 03 मोनथाम पस्ट दङ मेल अनलि 10+। बेनिफ्राय दङ राइफलमेन कारपेन्टार सासेल' मेल अनलि बेनिफ्राय 10+। राइफलमेन कुक संनायाव 14 अनलि मेल 10+ जाबानो जागोन। मेल हौवाफोरल' 14 जन दङ कुकिं बयबो एप्लाइ खालामबा मोजां जागोन। राइफलमेन फिमेल एटेन्डेन्ट 01 सासेल' हिनजावफोरनि थाखायल' जाहैलायबाय बेयो जाहैबाय मोनसेल' पस्ट सासेल' ओमफ्राय 10+ जाबानो जागोन। बेनिफ्राय राइफलमेन साफाइ खालामग्रा होदों बाहाय थारमाने 05 साफाइनि ओमफ्राय साबा दङ मेल हौवाफोर 10+ जाबानो जागोन। वासारमेन ओमफ्राय सासेल' बेबो 10+ बानो जागोन। बार खानाय सिंग्रा बेबो सासेल' हौवा गासिबो मोननैबो हौवा 10+ जाबानो जागोन। बारबारा सानै बावदों। बेनिफ्राय इकुइपमेन्ट एन्ड बुट रिपेयार बेनिफ्राय मेल बेबो साथाम दङ बाहाय पस्ट मोनथाम नाथाय हौवाफोरल'। बेनिफ्राय दङ टेइलर जि सुग्रा बेबो जाहैबाय मेल 10+। दा बाहाय गासैबो नोंथांमोनहा साख्रिनि जानाखि पस्टमोन बेखौ डिटेल्स नुनो मोननाय जाहैबाय। नाथाय बेफोरनि गेजेराव माखासेया टेकनिकेल सार्टिफिकेट नांगौ नोंथांमोनहा बेखौ दायो आं बुंनायाव नायनानै लाब्लानो जाबाय। एप्लाइआ नाथाय अफलाइनसो जागोन एबा बाय पस्ट जागोन नोंथांमोनहा बेखौ खालामनांगोन। एटेस्टेड कपि खालामनांगोन इडुकेसनेल सार्टिफिकेटआव हथात मेट्रिक पासनि हरगोनबा मेट्रिक पास हायार सेकेन्डारिनि हरगोनबा हायार सेकेन्डारिनि डिप्ल'मा पास सार्टिफिकेटआव एटेस्टेड जानांगोन होनदों सेल्फ एटेस्टेड। बेनिफ्राय डमिसियेल सार्टिफिकेट नांगोन होनदों। डमिसियेल सार्टिफिकेटखौ नोंथांमोनहा डिसि अफिसाव मोनगोन डिस्ट्रिक्ट अफिसाव बयनियावबो एप्लाइ खालामबानो जाबाय। खालामनानै सोंहैबानो मोनगोन। एप्लिकेसन मोनसे लिरना होनांगोन साबमिट खालामनानै होब्लानो जाबाय। मुहुरिफोरनाव एप्लिकेसन मोनगोन बेनिफ्राय साबमिट खालामनानै डमिसियेल सार्टिफिकेट नांगौ होनब्लानो बेनिफ्राय साबमिट खालामनानै सानसे साननि उनाव मोनफिननाय जाहैगोन। कास्ट सार्टिफिकेट हरनांगोन। आइडि प्रुफ हरनांगोन। आइडि प्रुफआ जाहैबाय नोंथांमोननि थाखाय बेयो जाहैबाय नोंथांमोननि भटार आइडि जानांगोन नङाब्ला पेन कार्ड बायदिसिनाफोराव जागोन। टेकनिकेल डिप्ल'मा दङबा टेकनिकेल डिप्ल'मा हरनांगौबा हरबानो जाबाय। बेनिफ्राय 2 पासपर्ट फट' बाहाय मेनसन गैयामोन आं होनाय जादों 2 पासपर्ट फट' नांथारगौ हिसाबै नांखागौ बेखौथ'। बेनिफ्राय नोंथांमोना डिटेल्सआव नायना लाबावबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय हरनांगोन जेला नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्म एप्लाइ खालामगोन बाहाय गोजौआव लिरनांगोन सोरना हरनांगोन बाहाय लिरनांगोन जेरै बाहाय नोंथांमोना नुनो मोन्दों फारियै 2 लिरनानै गोजौआव 2 लिरदो। 2 लिरखांनायनि उनावहाय डाइरेक्टर जेनेरेल आसाम राइफल्स रिक्रुटमेन्ट ब्रान्स
लाइटकर ओमफ्राय शिलं मेघालयानि बे एड्रेसखौ मोजां नायना लाब्लानो जाबाय बेयाव लिरनानै हरनांगोन आरोखि बेनिफ्राय नोंथांमोनहा अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टनि थाखाय डिसक्रिप्सनाव लिंक दङ लिंकनि गेजेरजों नोंथांमोनहा डाउनलड खालामनानै ला PDF फाइल दङ अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टनि बेखौ नोंथांमोनहा नायनानै गासैखौबो बुजिनानै ला आरो खनसे नायफामनानै फरायजोब ओमफ्राय हरजाया सोर मायाव गोसो बेखौ हरबानो जाबाय नायथारनांगोन बेखौ खनसेनि थाखाय अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय जायफोरा साख्रिनि रादाब नेगासिनो दंमोन दिनै नुनो मोनबाय भिडिअखौ लाइक खालामनानै हो नोंथाङा दासिमबो चेनेल साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम जाहाथे बेफोरबायदि साख्रिनि निउसआ नोंथांनि खाथियाव जेब्लाबो सहैबाय थायो नटिफिकेसन बेलखौ थुनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै